मोनसे दायित्व दङ हिसाबै जोङो बेखौ सरकारखौ नारसिनबाय थादों। सरकारा एग्रि जाबाय जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामनांगौ आरो बेयाव डिग्री मडेल कलेज दङ, बेजों लोगोसे इन्टिग्रेटेड कोर्स। खुलुमबाय गासै आंनि एनटि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों बे समाव सावरायनो फैनायनि मेन गुबैयानो जाहैबाय जिथुनाखि जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि गायसननो नागिरदों नङा होमब्ला, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां नोलोबारि गामि खाथियाव। दा बे इउनिभारसिटि गायसननो नागिरनाया जोबोर मोजांनि बाथ्रा आरो बिनि सोमोन्दैनो आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जायफोर बिथांमोना भिडिअखौ नुखाबाय बे बिथांमोना मोजांनि बाथ्रा, आरो जायफोर बिथांमोना नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै नायलांदो आरो बुजिनानै लादो। मानो होनना बुङोब्ला जोंनो निस्सय नांगौ बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ। गुबुन हारिफोरनि जायगायाव नाय, माने गोबां गावसिनि मोनथायफोरखौ बेफोरबायदिनो जायगा जायगा माने जेरावबो माने बहाय लाजोबदों। थिग बेफोरबायदिनो जोंहाबो जोंनि मोनथायफोरखौ, जोंनि मोननांगौ जिथुनाखि मोननांगौ मोनथायफोर बड'लेण्ड इउनिभारसिटियानो जा बा जोंनि जिखुनु माबा मोनसे कलेज स्कुल सोलोंथाइ गासैबो बिथिंनि गेजेराव जोङो फारसेनिफ्रायनो फारि फारि मोनजोबबा जोबोर मोजां जायो। थिग दा माने बिथांमोना सुरु खालामगासिनो दङ बेफोरबायदि खामानि दामानिखौ मावलांनो थाखाय। बेखायनो आसा खालामो बेफोरबायदिनो जुदि BTR सरकारा गावनि पावारखौ लानानै बा गावनि जि दा खामानि मावबाय थादों बा इउनिभारसिटि गायसनदों बेफोरबायदि मोजां रायजो राजानि थाखाय खामानि दामानिखौ मावनानै होलांबाय थायोब्ला आसा खालामो UPPL सरकारा, लोगोसे BTR सरकारा, UPPL सरकार माने BTR सरकार नङा होमबा, थिग बेबायदिनो जिथु हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावलाङोब्ला नोंथांमोननि UPPL सरकारा अरायसम मोजाङै मोजां सोलिलांबाय थागोन। आरो बेफोरबायदिनो इयुन फारसे जाहाथे मोजां हारिनि माखासे गोदोसोनानै थानाय खामानि दामानिफोरखौ फोजाखांफिनोब्ला, आरो बेजों लोगोसे मा होनना बुङो, गासैबो बर' फिसाफोरनि जेंनाफोरखौ, दुखु दाहाफोरखौ, जेरै दा XNDB-नि सारमोन दङ, रन्जन दैमारि सारमोना दिनैसिमबो सिगनेटरि जानानै बिथाङा दासिमबो जेलाव जोबथेसालियाव बा जोबनानै दोनजादों। बै बिथांमोननि थाखाय जाहाथे आरो खामानि मावबावोब्ला बिथां प्रमद बर' सार अर्थात UPPL-नि मानगोनां चिफ नङा होमबा, बे बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थायोबा गोबां आरो बर' फिसाफोरनिफ्राय रोजा साबायखर मोनगोन आरो बोर मोनगोन। बेखायनो जाहाथे आं आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावलांबाय थायोबा अराय सम रायजोआ नोंथांमोनजोंनो थाबाय थागोन होननानै। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे जायफोर बिथांमोना नुवाखै बै बिथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै नायलांदो आरो नोंथांमोना गोथौ गुवार मेलेमजों बुजिनानै नायदो माबायदि सानदों। नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो, आरो जायफोर बिथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों खनसे लाइक खालामना हर, आरो जेसे हायो एसेबां नोंथांमोना अनोब्ला आंनि चेनेलखौ शेयार खालामनो हाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बै बिथांमोना अननानै आंनि चेनेलखौ जों साबस्क्राइब खालामना लायो, लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायना होयो। बेखौनो आं आसा खालामहरबाय जाहाथे बेफोरबायदिनो नोंथांमोनजोंबो आंजों अरायसम जोङो सोरांब्लानो बा अखानायब्लानो जोङो अरायसम बेफोरबायदि मोजां गाज्रि बाथ्राखौ जोङो शेयार खालामलायबाय थानो हायो। आरो भिडिअफोरनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जालाङोबा नोंथांमोना निस्सय आंखौ गावनिनो बर' आंगोनि फिसा साननानै बा बर'निनो सासे आंगो सुबुं होननानै नोंथांमोना जाहाथे निमाहा होगोन, आं बेखौनो निस्सय नोंथांमोननिसिम खर' गंग्लायै आं निमाहा बिहरनाय थाबाय। दा अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे नोंथांमोननो दिन्थिनो लानाय भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे फारि फारि नायलाङो। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि उदालगुरि केम्पास दैफां नोलोबारियाव बेखौ गायसननानै स्टार्ट खालामनायनि जि मोनसे थांखि बेखौ जाफुंसार महर होनो थाखाय दिनै बेयाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां रेजिस्ट्रार आरो एकाडेमिक रेजिस्ट्रार, डेपुटि रेजिस्ट्रार बा कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन गासिबो टिमा फैदों। लोगोसे बेयाव बे केम्पासखौ गासै बिथिंनिफ्राय लकेलनिफ्राय मदद होनो थाखाय मोनसे डेभेलपमेन्ट आरो मेनेजमेन्ट कमिटि लेन्ड एलटमेन्टनिफ्राय लानानै गासै खामानि मावनायनि थाखाय दानानै लादों। बेयाव टिम दङ, जोंहा टंला कलेजनि मानगोनां प्रिन्सिपालबो दङ, गासै जिल्ला एबसुनि, आनसलिकनि, बर' थुनलाइ आफादनि आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा बयबो दङ। दा गुबैयै सरकारा जोंनि एबसुनि आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि जि दाबि बेखौ बिथांमोना सिगाङावनो एक्सेप्ट खालामदों, एनाउन्समेन्टबो होबाय, केबिनेटआव डिसिसनबो लादों, आरो जोंनि रायलायनायनि माइनट्सआवबो डिसिसन होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु। आरो फाइनेलि बेखौ गोलाव समनिफ्राय कमिटमेन्टल' जानानै थायाबासिनो प्रेक्टिकेलाव ग्राउन्डआव बेखौ मावफुंनांगौ। आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा जायगायावनो बे माने भास्ट एरिया आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट
जिहेतु एनरलमेन्ट आरो एडमिसनाव गोबां क्राइसिस जों नुदों गोबाङानो एडमिसननिफ्राय बन्सित जायो इनटेक केपासिटिया खम दा बेखायनो गोख्रै जानांगौ आरो जानांगौनि सार्थआव गिबि मन्थ्रिजों रायलायनाय जादों आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों रायलायनाय जादों जे बिनि फाइनान्सियेल बाजेटनि बे बाजेट जा सेसन सोलिगासिनो दं बेयाव हमनांगौ बिथांमोना एग्रि जादों लोगोसे पोस्ट क्रिएशन टिचिं नन टिचिं स्टाफ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासै बिथिं टेक्निकेल नन टेक्निकेल गोबां खोथा दङ बेयाव बे अफिसियेल खामानिफोरखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो नैबे मेनेजमेन्ट कमिटिया हा हुनि जे दायित्व थाबाय आरो आसाम सरकार जयेन्ट मोनसे इनिसियेटिभआव मावनांगोन एबसुआ मोनसे दायित्व दङ हिसाबै जोङो बेखौ सरकारखौ नारसिनबाय थादों सरकारा एग्रि जाबाय जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामनांगौ आरो बेयाव डिग्री मडेल कलेज दङ बेजों लोगोसे इन्टिग्रेटेड कोर्स जे डिग्रीयाबो जागोन आरो पोस्ट ग्रेजुएसन मोननैबो जुदि ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट जुदि बेयाव कमप्लिट खालामनो हायोब्ला मोनसे बे इन्स्टिटिउसननि मोनसे हाब जागोन आरो जोंनि स्टुडेन्टफोरा गोजौ सोलोंथाइ लानायाव खाबु जागोन दा बेखायनो देग्लाय बोसोरनिफ्राय आरम्भ खालामनो थाखाय जेसेबां जोंनि जि मावनो गोनां दङ एबसुनिफ्राय मदद होनो गोनां दङ इउनिभार्सिटिखौ सरकारखौ नारसिननानै आदाय खालामनांगौ दङ बे बिथिङाव जोङो हाबा मावलांगोन आरो दिनैनि साना बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय मोनसे स्टेप आगान बारायबाय नेक्स्ट स्टेपाव जों माखासे खामानिफोरखौ जिरायनानै जोङो कमप्लिट खालामनायनि परिकल्पना खालामगोन गोजोन्थों गोजोन्थों गिबियावनो गोजोननाय बावबाय आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट डिसिसन बादियै जे बर' उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बा उदालगुरि टाउननि सेरावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास जानांगौ बा जानो थांगासिनो दङ बे जानो थांनो नागिरबाय थानायनि जायगाखौ माने बेनि केम्पास जे केम्पासाव जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पासखौ गायसननो थांदों बेखौ जों दिनै नायथिंनो होननानै फैदों आरो जोंनि रिलायेबल सर्सेस माने जों माबानिफ्राय अफिसियेल माबानिफ्राय जों बेखौबो मिथिनो मोनबाय जे अलरेडि नैबे एरियायावनो बड'लेण्ड दैफां नोलोबारियावनो नैबे उदालगुरि केम्पास बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जे केम्पासा जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय एलटमेन्टबो मोनखाबाय बे जिनिसा कनफार्म जाबाय आरो दा एलटमेन्ट मोनखाबाय जेखन जोङो हा मोनबाय दा माखासे इनफ्रास्ट्राक्चारा बावनो फैसिगोन फैनायजों लोगोसे बिल्डिं थिल्डिंआ जानानै फैयोबा जोंनि एकाडेमिक सेसना नैबे फैबाय थानाय माबानिफ्रायनो स्टार्ट खालामनो थाखाय जोङो मिजिं थिदों ओमफ्राय बेखौ जों आसा खालामबाय गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो एखे बे स्पिरिटखौ लानानै आवगायबोगोन आरो जोंनि बे एकाडेमिक सेसनखौ स्टार्ट खालामनो हागोन होननानै आसा खालामदों आरो बे जानांगोन आरो सानो बे जायगानि बयबो आरो जोंहा बेनि सायावनो मोनसे मेनेजमेन्ट कमिटिबो दानानै होखादों मेनेजमेन्ट कमिटि आरो जोंनि पेरेन्ट इन्स्टिटिउसन माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि जयैनो जोङो लोगो नांनानै जयैनो जोङो जाहाथे नैबे फैगोन बोसोरावनो जाहाथे फैगोन बोसोर नङा नैबे सेसननिफ्राय जाहाथे स्टार्ट खालामनो हायो बेखौ जों जेसे हागौ एसे ट्राइ खालामनानै मोगथाङाव महर होहोनो होननानै जों गोसोआव थि लादों आरो दा